हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो आंनि जि बर' चेनेलाव बरायहरबाय। गिबियावनो आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। आं दा बागानाव थांबाय थादो। लोगोफोर, दैबान लोमनानै माबायदि जादों जोंनि बागानाव थांनाय लामाया। हाब्रु गोजा। लोगोफोरनि दैबान लोमनानै सप्तानैसो जाबायमोन आरो बागानाव हाबनो हायिया। बिखासे गाहाम जादोंमोन बागानाव हाबनो हायि दै बानाया। दैमा जिङावसो जाहैबाय नालाय, बेखायनो बागानाव थांलाय फैलायबो खालामनो हाया जादोंमोन साननैसो। लोगोफोर, लामाया माबायदि हाब्रु जादों, दै नायलां। लोगोफोर, लामाया दैयानो रानबावाखिसै। मबा खना खनला दै दं आरो लामायाव गोथौ जायगानि। नैबे बेरानि उपार जादों आरो दैया लोगोफोर। बेराखौ थब्ल'जोबदों लोगोफोर। लोगोफोर, आं दिनैसो फैनो हाबाय बागानाव। थांबाय थादो दा। बिदिथ' थांनो हायि जादोंमोन बे साइडथिं लोगोफोर। बे साइडथिं गोदनासे मानसिखौ थोरोबखायो आरो नाव लानासो थांनो गोनां जालायदो। देग्लायनि बोसोराव एसे खम जादों दैया जोंनिथिं। थांनाय बोसोराव बे अलद होलायदोंमोन 2 फुट 3 फुट दलासे। देग्लाय एसे खम अलद होनाया। आंनि बागाना माबायदि जानानै दङ दा नोंथांमोना आंनि भिडिअ होफाबाय थादो, नायलांबाय था भिडिअखौ। आं लोगोफोरनि थालिर बागान मोनफैबाय। माबायदि जाना दङ बागाना। बेथ' थैबायसो दंलै। दैबान लोमना बेमार जादों लोगोफोर थालिर दंफाङा। लोगोफोर, जि गोदोर 9 आखि थानाय दांसे थालिर बिदाङा बायबाय नै। बायग्रबदो। रानो गोनां थालिरानो बेमार नांना थैबाय। लोगोफोर, दैबान लोमनानै थैदो लोगोफोर। रानो गोनां थालिरानो। बेमार नांदो।